आङो नैबे समनि गेजेरजों दिनै जोंनि नैबे गुवाहाटी कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जोङो थारैनो आबुङै जोङो मोनफुंनो हाबाय। जों बर' माहारियारि फरायसा आफाद जिनेखि कमिटि दानांगौमोन जोंनि गुवाहाटी ओनसोलाव दिनैहाय जोङो बेखौहाय जोङो दाफुंनो हाबाय। जोङो आफादगिरि हिसाबै जोङो मोनदों दिक्सन बसुमतारी बिथांखौ जोङो आफादगिरि हिसाबै जोङो मोननो हाबाय। आरो ओरैहाय निउटन बिथांखौ जोङो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मोननो हाबाय। बेबायदिनो गुबुन गुबुन बिबानखौ लानानै जों बिथांमोना दिनैहाय रुजुनबाय। दा बिथांमोना दिनैनिफ्राय लानानै जेनेखि जाथिनि थाखाय हारिनि थाखाय थामोनथानि थाखाय मावलांनो थाखाय होननानै बिथांमोना दिनै जानजि खाफ्राबाय। आरो बिथांमोनखौ आङो बेस्ट विशेस खालामो जाहाथे बिथांमोना दिनैनिफ्राय जुजिनायजों लोगोसे फरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन गियानखौ लानायजों लोगोसे हारि सिबिनायावबो बिथांमोना नांथाबनानै थालांगोन होननानै आङो मिजिंथियो। आरो बेजों लोगोसे गोबां दिनै जोंनि बर' जाथिया जोंनि बिदा फंबाय जोंनि बिब' बिनानाव जोंनि बिमा बिफा दिनै गोबां सुप्रिम सेक्रिफाइस खालामनांगौ जानानै फैदों। जोंनि बिसेस बर'लेण्डनि थाखायहाय गोबां जोंनि बिदाफ्रा दिनैहाय थैनांगौ जानानै फैदों बर'लेण्ड दाबियै। नाथाय थेवब्लाबो बे बर'लेण्डआ दिनै मोगथां महर जानो मोनाखै। दा बि सिमांखौ लानानै बिथांमोना दिनै जोंनि थैयाव सोना होलांदों। बिथां BLTआबो सानसे समाव सोमावसारदों बर' हारिनि थाखाय। NDFBफ्रा सोमावसारदों। दिनै NLFBफ्राबो दिनै सोमावसारगासिनो दङ। बिथांमोननि जिनेखि सेक्रिफाइस खालामनाय हारिनि थाखाय हानि थाखाय दिनै बिथांमोननि जिनेखि फोरोंलांनाया दिनै जोंनि रोदायाव जोंनि थैयाव दिनै हाबनानै दङ। दा बिनिखायनो जाय मुंख्लंफ्रा दिनैहाय गावनि हारिनि थाखाय गावनि हानि थामोनथानि थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामबाय बावलांबाय बिथांमोनखौ जों सिगाङाव दोननानै जों जोंनि खामानि मावलांनायखौ जों अरायसम जों आवगायलांगोन। जेरैहाय बड'फा उपेन्द्रनाथ बुंदोंमोन डिभाइड आसाम 50-50 होननानै। जोंनि BTC ओनसोलाव जों 50-50 नङा। बिथांनि आइडिय'लजिया मामोन 50-50 माने मा आसामा आलदा आरो बड'लेण्डआ आलदा होननानै जोंनो फोरोंलांदोंमोन। दा बिनिखायनो जोङो बेखौ जोङो होनदों जोङो BTCआव जों आलदा नङा। BTC within BTC 50-50 नङा। जोङो जाहैबाय ब्रह्मपुत्रनिफ्राय ओरै लानानै जोङो बड'लेण्ड रायजोखौ जोङो नांगौ। आसामा आसामै थांना थाथों। जों बड'लेण्ड रायजोआ जों बड'लेण्ड जों रायजो जों थांना थानो नांगौ। लिभ एन्ड लेट लिभ होननानै जोङो फोरोंलांदोंमोन। बेयो जाहैबाय मा आसामा गावबा गाव थांनानै थानो हो आरो जों बर'फ्रा जोंनि रायजोआव जोंनि हायाव सान्थियै थांनानै थानो हो होननानै जोंनो फोरोंलांदोंमोन। बेफोरबायदि आइडिय'लजिखौ लानानैनो जों दिनै जों बर' माहारियारि फरायसा आफादा बनस'आ अरायसम जों आवगायलांगोन। जों थाद'नो गैयै जों खामानिखौ जों मावलांगोन। रावनिबो बुंनाय रावनिबो सोरनिबा धुमखि होनाय रावबो सोरबा बादा होनायखौ जोङो गिनानै जों फावसायनानै जों थाया। मानो होनना बुङोब्ला जाथि सिबिनायनि जोंहाबो मोन्थाय दङ। जाथि सिबिनायनि बयहाबो राइट्स दङ। जाथिखौ फोथांनायनि थानायनि बयहाबो राइट्स दङ। गावनि हारिमु थामोनथाखौ लाखिनायनि बयहाबो मोन्थाय दङ। दा बेनिखायनो बे थांखिफोरखौ लानानै माखासे बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि सिमांखौ सुजुनो होननानै जों गुवाहाटी नोगोराव जों दिनै नुजाफैदों। दा बेखौनो लानानै जों दिनै गुवाहाटी कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों आबुङै जों दाफुंनो हाबाय। बिनि थाखाय आं जोबोद साबायखर बावो। सोलोंथाइ बोसोर 2026-27 मायथाइनि थाखाय गोदानै मुं थिसननायनि फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि सोलिगासिनो दं फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाय। इंराजि बिजोंनि बे फरायसालियाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 9 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे बे फरायसालियाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि आब्रुथिजों सोलोंथाइनि मोजां थासारि दं। जर'खायै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय बे फरायसालियाव आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। जुदि नोंथाङा गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हास्थायदोंब्ला क'क्राझार थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव दानिफ्रायनो मुं थिसनदो। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नोंथांमोनहा नैबे जानबुं नाम्बार 9101008849 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।